बिटिआर सरकारा बिटिआरनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिनैबो 2 नं बाक्सा जिल्लानि सालबारि बियाबाव गोबां मावबिथांखिफोरखौ गायखंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होदों। स्मार्ट फेन्सिं बाउन्डारि वाल, आयरन गेटजों लोगोसे इरागदाव एलपि फरायसालिनि गोदान गाहाय फरायसालि ब्लक, गंथाम गोदान थाखो खथा, मोब्लिबारि हाबा आरो बे गोदान सुबिदाफोरा फरायसाफोरनि सोलोंथाइखौ बांहोगोन आरो ओनसोलनि गथ'फोरनि थाखाय मोनसे मोजां सोलोंथाइनि आबहावा दानायाव मदद होगोन।